खुलुमबाय लोगोफोर, बे समाव जों मोनसे गोनांथार रादाब लानानै फैदों। बिदिब्ला नोंथांमोना रादाबखौ नायलांदो। दासिमहालागै जों नुगासिनो दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय, गिलु-बालु जाथाय। आसाम आरो मिज'रामनि गेजेराव सिमनाखौ लानानै गिलु-बालु दावहा जानायनि जाथाय। मोनथिना मोननाय बादिब्ला आसामनि हायाव मिज'फोरनि पस्ट गायनो फैनायखौ नुनानै नायनो थांनायावनो आसाम पुलिसनि सायाव मिज' पुलिसनि गुलि गावनाय आरो बेल' नङा, जायगानि मिज'फोराबो सिखा, जं, जाथि आरो फोथैग्रा आगजुफोर लानानै आसामनि सिपाइ हान्जाखौ गाग्लोबो आरो जायगानि सुबुंफोरखौबो गुलिचालना खालामो। जाउनाव आसाम पुलिसनि 50 निबो बांसिन पुलिसफोरनि देहायाव गुलि हाबना आघात जाना दं। दासिमहालागै रादाब मोननो हादों दि 50 जननिख्रुइबो रैखाथि हान्जानि जवान बै जायगायाव जोखोम जाबाय। दासिमहालागै थैबाय। आसाम रैखाथि हान्जानि सा 7 जवानफ्रा, बेयावहाय सासे जायगानि सादारन सुबुंबो दंफायो। जाथाय जानाय जायगायाव दासिम गोबां रैखाथि हान्जानि जवानफोरखौ दैथायहरनाय जाबाय आरो जाथाय जानाय जायगायाव दासिम नुजाथिहैदों हाग्रा मन्त्रि परिबर रुक्ल बैठ आरो मुख्यमन्त्रि पीयूष हाजरिका बिथांमोना। दासिमहालागै जोखोम जानायफोरखौ सिलचर मेडिकेल कलेजसिम लांनाय जाबाय आरो बिथांमोनखौ जोथोन लानायनि हाबाफारिखौ खालामगासिनो दङ। सा 7 थैनायफोरनि मादाव सा 6आनो रैखाथि हान्जानि जवान आरो सासेया जायगानि सादारन सुबुं। गोलाव सम आसाम आरो मिज'राम सिमनाखौ लानानै जाबोनाय जि समायसा दंमोन, बे समायसा दिनैसिम जोबनानै थाङासै, जायनि थाखाय दिनै बे गिलु-बालु दावहानि महरखौ नुनो मोन्दों आरो जाउनाव जायगानि सुबुंफोरा गोबां दुखु-दाहा सहायनांदों। हाजार हाजार आसामनि सुबुंफ्रा दिनै जायगा, न'-बां नागारना आश्रय लानो गोनां जाबाय। मोनथिना मोननाय बादिब्ला दासिमबो काछारनि बे लायलापुर ओनसोलाव बे जाथायखौ होबथानो हायाखै होनना मोनथिना मोन्दों। दासिमबो मिज' सान्थ्रिफोरा गुलि गावगासिनो आसामखौ थांखिनानै।